নাম শুনিছো পেলেঙ্গাৰ বুলি পেলেঙ্গাৰে মানে ৰুৱাবাৰী আৰু নাইগাঁৱত কেম্প বনাই আছে এই কেম্পটো কি উদ্দেশ্যত বনাইছে নাজানো बेसेबांबा गोजौ हाजोनिफ्राय जरनायाव नाख्लायनो सुबिदा लाबाय थायो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुथिखौ बोख्लायनानै प्रमद बर'नि मुथिखौ होगोन बे गावथैनायनि सिगांनो साइजआथ' बेबायदिनो 3 নম্বৰ দাবীটো আছিল যে ৰঞ্জন दैमारी আৰু আন ছগৰাকী डियार नाब्ला सार आरो फरेस्ट बरुवा बे सानै गेदेरमानि खामानि मावनाया जोबोद डिफारेन्स डियार नाब्ला सारा बर' हारिनि बेनारखौ लानानै गुबुन गुबुन हादराव हेफाजाब मदद बिनो थांनाय लोगो लोगो बर' हारिनि थाखाय गुबुन गुबुन हादरा हेफाजाब मदद होनो थाखाय आवगायबाय थानाय समावनो खौथि खौथि थाखा गारनानै डियार नाब्ला सारखौ हमनो गोनां जादों नाथाय फरेस्ट बरुवाखौ गोसो जायोबा 1 घन्टानि गेजेरावनो हमनो हायो मानो हमाखै बर' हारिनि माखासे मावनाय बर' हारिनि गुबुन गुबुन हादरा हेफाजाब मदद होनो नाजानाय लोगो लोगो डियार नाब्ला सारखौ खौथि खौथि थाखा गारनानै मानो हमनो गोनां जाखो डियार नाब्ला सारा गावनि थाखाय खामानि मावाखैमोन बर' हारिनि थाखाय बर' हारिया राजा गोनां सानै साथाम राजा खुंबोनाय बर' हारि बे बर' हारिया मानो एसेबां अलखदाव बेबायदि जानो गोनां जाखो 3 নম্বৰ দাবীটো আছিল যে ৰঞ্জন दैमारी আৰু আন ছগৰাকী ৰঞ্জন নেতা আৰু কেডাৰক যি CBI যি কনভিকশন কৰা হৈছিল তেওঁলোকে 13 14 15 বছৰ ধৰি কাৰাবাস কৰি আছে আৰু তেওঁলোকক অতি শীঘ্ৰে জেলৰ পৰা মুকলি কৰি দিব লাগে যি ধৰণে 56 প্ৰাক্তন NDB সদস্যক NIA কেছৰ দ্বাৰা মানে NIA কেছটো অসমলৈ নি পেলাই অসমৰ পৰা জিলা পৰ্যায়ত নি পেলাই তেওঁলোকক আজি তাৰিখত বেইল প্ৰদান কৰা হৈছে তেওঁলোকক ঘৰলৈ যাব দিয়া হৈছে একে স্পিৰিটত ৰঞ্জন दैमारी আৰু আন সদস্য ছগৰাকীক অতি শীঘ্ৰে মুকলি আকাশত আনিব লাগে সেই তিনিটা মূল দাবী 125 এমেণ্ডমেণ্ট সংশোধনী বিধেয়ক ST হিল বড়ো কছাৰী লিভিং ইন কাৰ্বি আংলং আৰু 3 নম্বৰতে ৰঞ্জন दैमारी এণ্ড 6 আদাৰ্ছ তেওঁলোকক জেলৰ পৰা মুকলি আকাশত এৰি দিব লাগে সেই তিনিটা দাবীক লৈ পেলাই আমি আলোচনা কৰিলো আলোচনা সৌজন্যমূলক আছিল আলোচনাত খুব গুৰুত্ব সহকাৰে কেন্দ্ৰীয় গৃহ সচিব ডাঙৰীয়াই শুনিছে আৰু একেলগে তাত মানে এডিশনাল সেক্ৰেটাৰী পিয়ুষ গোয়েল ডাঙৰীয়াও আছিল আৰু সেই আলোচনাত এটা ফলপ্ৰসূ ৰাস্তাৰে আগবাঢ়ি যোৱাৰ কাৰণে আমি সৰকাৰক আমি হেঁচা দিছো আমি দাবী জনাইছো আৰু এই কথাও আমি কৈছো যে আমাৰ চিন্তাত আমাৰ মনত এই কথাটো নাহে কিন্তু আমি বাধ্যত ক'ব লগা হৈছো আমি কম্পালচন হৈছো কিয়নো 5টা বছৰ উকলি গ'ল আৰু 5 বছৰত যি মূল যি বিষয় আছিল যে সংবিধান সংশোধনী বিধেয়কৰ যোগেদি যি এই চুক্তিক এটা মানে যে এটা সাংবিধানিক মৰ্যাদা প্ৰদান কৰিব লাগে এই বিষয়টো লৈ পেলাই আমি কেন্দ্ৰীয় গৃহ সচিব ডাঙৰীয়াক আমি কৈছো আমি অনিচ্ছা সত্ত্বেও আমি ক'ব লগা হৈছে যে যদি এই বিধেয়কখন অতি শীঘ্ৰে যদি পাৰিত নকৰে বা এই বছৰৰ ভিতৰত এই বৰ্ষাকালীন যি মানে যি চৰকাৰৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিব 125 এমেণ্ডমেণ্ট অসল হৈছে কেও মই যিমানখিনি আমি জানো বিকেলি বুলি নহয় নৰ্থ ইষ্টৰ পৰা গোটেই দেশৰে সৰ্বভাৰতীয় পৰ্যায়ত যিমানখিনি 6 শিডিউল আছে সকলোৰে কাৰণে এইটো প্ৰযোজ্য হ'ব হয় নৰ্থ ইষ্টত ত্ৰিপুৰা মেঘালয় মিজোৰাম আৰু অসমত 3টা 6 শিডিউল গোটেই 10টা 6 শিডিউলৰ কাৰণে একেলগে প্ৰযোজ্য হ'ব আৰু আমি এই কথাও কৈছো যে গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াকো 8 জুলাইত আমি কৈছিলো আজি গৃহ সচিব ডাঙৰীয়াকো কৈছো যে যদি বিভিন্ন ৰাজ্যত সেই বিধেয়কখন আনাত যদি অসুবিধা আছে কাৰণ অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই কৈছে যে অসমৰ ক্ষেত্ৰত কোনো চৰকাৰৰ আপত্তি নাই চৰকাৰৰ কোনো বাধা নাই কাৰ্বি আংলং ডিমা হাছাও বিটিআৰ তো অসমখন অকল অসমৰ কাৰণে এই বিলটো আনক বাকিবিলাক পিছত আহিব সেই কথাটো আমি আজি কৈছো আৰু ইয়াৰ কাৰণে বাকি ৰাজ্যৰ কাৰণে যদি সমস্যা হৈছে হেতু আমি নাজানো আমি জানো যে চুক্তি হৈছিল 5টা বছৰ উকলি গ'ল আৰু চুক্তিৰ আধাৰত সাংবিধানিক যি এটা ইয়াৰ মৰ্যাদা সাংবিধানিক যি এটা ইয়াৰ মানে ষ্টেটাস সেই ষ্টেটাসটো মানে 60টা সমষ্টি তাত মানে বাৰাৱা পাৱাৰ এণ্ড ফাংচন আৰু বাকি যিখিনি সাংবিধানিক তাত মৰ্যাদা বা অধিকাৰ প্ৰদান কৰা হৈছে এই এমেণ্ডমেণ্টত 125 হেতু প্ৰদান কৰিব লাগে আৰু ডাইৰেক্ট ফাইনেন্সৰ যি প্ৰভিজন আছে হেতু প্ৰদান কৰিব লাগে আমাৰ দাবী এটো হেতু পাৰিত নকৰে অনাগত অনাগত অক্টোবৰ আৰু নৱেম্বৰ মাহৰ পৰা নিখিল বড়ো ছাত্ৰ খণ্ডাই ইয়াক পাৰিত কৰাৰ কাৰণে চুক্তি 100% ৰূপায়ণৰ কাৰণে আমি গণতান্ত্ৰিক শান্তিপূৰ্ণ আন্দোলন কৰিবলৈ বাধ্য হ'ব আৰু যদি নহয় আমি গণতান্ত্ৰিক শান্তিপূৰ্ণ আন্দোলনৰ পথলৈ আমি যাম বুলি আজি আমি তেখেতক অৱগত কৰি আহিছো दासो बुजिबाय दिपेन बर' सार थांनाय MP इलेक्शनाव दिपेन बर' सारनि आगदा आखि साफा सानै दिलीप सैखियानि बेरेखा बुङोबानो बर' मानसिफोरखौ बुनो नागिरदोंमोन होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे BPF पार्टीनि मानसिफ्राबो जोबोद अख्रा दुर्गा दासनि जायगायाव बर' मानसि सोरखौबा हो होननानै बुंदोंमोन जाहैदों रायजो राजाफ्रा
BPF पार्टीनि जायफोर गेदेरमाफ्राबो जोबोद अबं अख्रा दा सोरखौ बुंनो BPF पार्टीखौ बुंनो ना इउपिपिएल पार्टीखौ बुंनो ना दिपेन बर' सारखौ बुंनो जोंनि खोनानो मोननाय मथे दिलीप सैखियानि बेरेखा बुङोबानो दिपेन बर' सारनि आगदा आखि सोरबा साफा सानै रायजो राजाफोरखौ बुनोसो नागिरदोंमोन होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे दा दासो बुजिबाय BPF पार्टीयाबो बुजिबाय दुर्गा दासखौ दिलीप सैखियानि बेरेखा खालामोबा देरहाखाया दुर्गा दासनि जायगायाव सोरबा बर' मानसिखौ हो होननानै खावलायदोंमोन जाहैदों जोबोर अबं BPF पार्टीनि साफा सानै गेदेरमा दैदेनगिरिफ्राबो रावनावबो सोङाखै प्रमद बर'आ रावबो सिभिल ससाइटिनाव सोङाखै मेलेमजिबि बर'फोरनाव सोङाखै सानसुमैफोरनाव सोङाखै हारसिङै गोसो बायदि मावदों प्रमदआल' बर' नामा प्रमदआल' लिडार नामा बिनि हुदाया बिराद गाज्रिखा लासिं सिं रोङा गारानो बिबो पास जायाखैनो माथो मिथिनाय मथे पिएलअ पासनो बोरैबा किरखमबा पिअ पास करेছে प्रमद बर' डांगरियाय हा ओइनि जे किबा आईएएस को सिं करे इउपि बिलाय गावनो डाक्टार गावनो इन्जिनियार गावनो आईएएस अफिसार एभ्रिथिं प्रमद बर' इज एभ्रिथिं हा सोरबा गेदेर मानसिखौ एडभाइस लानो थिनबा बे लाया गावनो गोरोंजोबखानो रावनो बे एडभाइस लाया बेबायदि बिटिसि ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ बिटिसिआ बानायाखै ट्राइबेलफ्रा बानायनानै लायाखै ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ आसाम गभर्नमेन्टआ केबिनेट डिसिसन लानानै एसेम्ब्लियाव बिल पास खालामनानै बेखौ मोनसे आयेन बानायनानै दोनदों बे दानि नङा बेनि उनावहाय गोलाव बोसोर आन्दोलननि दारैहाय बिटिसि सृष्टि जादों आरो बिटिसिखौ भारत सरकार आसाम सरकारा गनायनानै भारत सरकारा संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामनानै कन्स्टिटिउशनेल एमेन्डमेन्ट खालामनानै बिटिसिखौ 6 शेड्यूलाव सोनानै होदों 6 शेड्यूल मीन्स बियो ट्राइबेलफोरनि देश ट्राइबेलफोरनि अधिकार बाहाय हायानो जाथों साख्रि बाख्रियानो जाथों पलिटिकल रिप्रेजेन्टेशनानो जाथों बा ओनसोलाव थानाय जेसेबां सम्पति रिसोर्सेस दङ बिनि बिगोमाया ट्राइबेलासो जायो दिनै मेघालयाव मोनथाम 6 शेड्यूल दङ गार' हिल्स जयन्तिया हिल्स आरो खासि हिल्स आसामाव दस्रा मोननै दङ डिमा हासाव आरो कार्बि आंलं जा त्रिपुरायाव मोनसे दङ त्रिपुरा ट्राइबेल काउन्सिल बेनिफ्राय मिजोरामाव मोनथाम दङ लाई माराक साकमा गासैबो 6 शेड्यूलनि सिङाव आरो बे 6 शेड्यूलनि सिङाव जानायखाय बैफ्रावहाय हानि अधिकार आं दहाय बुंनाय रिसोर्सनि अधिकार साख्रिनि अधिकार पलिटिकल रिप्रेजेन्टेशननि अधिकारा खालि ट्राइबेलफोरनिल' दा जोंनि बड'लेण्डआव कन्स्टिटिउशन एमेन्डमेन्ट खालामनानै बेवहाय ट्राइबेल आरो नन ट्राइबेलफोरनि जि निड्स एन्ड एसपिरेशन बेखौ मिट खालामनो थाखाय बे रोखोमै कन्स्टिटिउशनखौ एमेन्डमेन्ट खालामनाय जादों आरो क्षमताखौ बिटिसिआव हस्तान्तर खालामनानै हरदों आरो बेखौ आसाम गभर्नमेन्टआ जेब्ला कन्स्टिटिउशनाव सोखांबाय बेनि उनावहाय आसाम गभर्नमेन्टआ अफिस मेमोरेन्डाम गेजेट नटिफिकेशन खालामनानै 40टा डिपार्टमेन्टजों लोगोसे साख्रि बाख्रिया बोरै जागोन हा हुनि आयेना बोरै जागोन बेखौ आसाम गभर्नमेन्टआ नटिफिकेशन खालामनानै बिटिसिनो क्षमताखौ हरदों जों बानायनानै लायाखै बिटिसिआ बानायनानै लायाखै गोदान आयेन बानायनानै लायाखै बियो ट्राइबेलफोरनि जुदि बियो अपराधब्ला बे अपराधखौ ट्राइबेल मानसिया खालामाखै बिटिसिआ खालामाखै बर'आ खालामाखै बे आयेनसो बे आयेननि सायाव दिलीप सैखिया जाहैबाय बिजेपिनि नेता बिजेपिनि आफादगिरि लोगोसे बियो मोनसे जाथि बेहाबो मोनसे जाथि दङ बे मोनसे सेक्सननि मानसि गतिके बिनि जि खोथा बुंनाय जे ट्राइबेलफोरनो बर'फोरनो हानि अधिकार राजनीतिक अधिकार रिसोर्सेसनि अधिकार बेफोरखौ होनो नाङा बेबायदि मिनिं खालामदों आरो गोदो गोदायनिफ्राय जोंनि हाखौ ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ आयेनखौ बाहायाबालानो ट्राइबेलफोरनिफ्राय सेख' लाबोगासिनो थादोंमोन आरो बेनि थाखायनो जोंहा आन्दोलन खालामनो प्रयोजन जादों बेनि थाखायनो ट्राइबेल संघ मोनसे संघ दानानै माने प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों बेनि थाखायनो मोनफ्रोमबो ट्राइबेल गस्टिनि छात्रफ्रा छात्र संगठन दानानै प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों आरो विभिन्न सामाजिक राजनैतिक ट्राइबेल लीग राजनैतिक दलनिफ्राय आरम्भ खालामनानै बे दलफोरनि दारैहाय राजनैतिक भाबै बिनि एगेन्स्टै प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों दा बिटिसि जानायनि उनावहाय जोंनि आखायाव जेब्ला क्षमताया फैबाय हा हुनि बेफारखौ जोङो जेब्ला नायनो मोनबाय अब्ला ट्राइबेलफोरनि हाखौ सेनानै लानायखौ जोङो बन्द खालामनो हादों दा बेखौनो बिथांमोना सह्य जायाखै दासिमबो बिटिसिनि हाखौ बिथांमोना सेख' गावसोरनि नाम जारि खालामनानै लानो लुबैयो दा बिटिसि सरकार बिटिआर सरकारा बेखौ होबथानायानो बेखौनो अपराध होननानै बुंनो नागिरदों भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय दिलीप सैखियानि सायाव जोबोद दिपेन बर' सारा साननि हरनि आरो दिपेन बर' सारनि आगदा आखि साफा सानै साननि हरनि जोबोद खस्थ' खालामदोंमोन
दिल्लीयाव थांनानै दिलीप शइकिया बर'फोरनि मोजां खामानि मावगोन होननानै दिनै दै गांबाय बुंबाय थाखादोंमोन गारबोनाय समाव डियार नाब्ला सारा जोंनि एक नाम्बार सुथुरानो जाहैबाय जोंखौ नायनो हायै जोंखौ नासयबोनाय हारियानो जोंखौ जोंनि बर'नि माखासे दिल्ली सरकारनिफ्राय दैथायहरनाय पेकेजफोरखौ जोंखौ नायनो हायै हारियानो जोंनि दिल्लीनिफ्राय मोनबोनाय थफ्लाखौ बादा होयो दिल्लीनिफ्राय माबा मोनसे दैथायहरनो नागिरनायखौबो लामा ससेयाव बादा होग्रा सोर गुवाहाटी सरकाराव थानानै डियार नाब्ला सारा गारबोनाय समफ्राव बेबायदि बाथ्राफोरखौ बुंबोखादों आरो बर'नि माखासे देरहासारनायनि लास्ट दावहायानो जाहैबाय जोंखौ गादबग्रा आरो जोंखौ नासयग्रा जोंखौ सुबिदा मोनोबानो जोंखौ बेसेबांबा गोजौ हाजोनिफ्राय जरनायाव नाख्लायनो सुबिदा लाबाय थायो दा सुबिदा मोनोबानो बेबायदि जरनायाव नाख्लायो डियार नाब्ला सार बुंनाय खोथाफ्रा सम सम जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंखौ नायनो हायै हारि जायफोर सुबिदा लाबाय थानानै बाथ्राखौ बुंबाय थायो जों खोनाबाय थायो दा दिनैनि समाव अबे बाथ्राया सैथो बिटिआर सान्थि सक्तिनि उनाव डियार नाब्ला सारा बर' हारिया राजनितिक लामाजों आगान सुरोबा बर' हारिया बा बर'नि मोनफ्रोम दल संगठना खौसे जानानै गाव गावनि माखासे पार्टिनि खामानिफोरखौ मावनांगोन जोंनि बर' हारिया खौसे आगान सुरनांगोन आरो मोनफ्रोमबो बर' हारिनि दल संगठनफ्रा खौसे जानांगोन बे बाथ्राखौ जोनोम होदोंमोन बे बाथ्राखौ जोनोम होग्रायानो जाहैबाय डियार नाब्ला सारा सान्थि सक्तिनि उनाव नाथाय बेबायदि बंग खालायग्रा थांखि बंग खालायग्रा डियार नाब्ला सारनि थांखिखौ फैमाल खालायग्रा जोंनि बर' लिडार साफा सानै दङ दिनैनि समाव दिलीप शइकिया मा खालामखो गिबि दायनिगिरिया सोर दिलीप शइकियाखौ सापर्ट होग्राया आरो रायजो राजाफ्रा दुर्गा दास बर'खौ नाङा होननानै खावलायखादोंमोन जाहैदों बिपि पार्टियाबो बिपि पार्टियाबो गावसिनि खोथाखौल' जाजानो लुगैयो रायजो राजाफोरनि खावलायनायखौ जाजानो लुगैया बेबायदियावनो जोंनि बर' मानसिफ्रा गावजों गाव थेर फाथिलायनायावनो माखासे जौगानांगौ खामानि मावनांगौ सोरबा दैदेनगिरिफोरखौ दैथायहरनांगौ बेबायदि फेलें जादों साफा सानै बर' लिडारनि अनगा आरो बर'फोरनि गेजेराव गैया नामा साफा सानै लिडारफ्रा गावसिनो जोंनि बर' हारिनि गेजेराव गावसिनो गोरोंसिन जोंनि अनगा रावबो गोरोंसिन गैला होननानै साननानै लाग्राफ्रा आखाइ थिखां एखे ड्रेस गाननांगौ अबेबा जायगायाव थाङोबा आखाइ थिखां थाबायनांगौ होमबासो जों सिनायो बे सानैसोनि अनगा बर' हारिनि गेजेराव गोरों मानसिया नै बिसिनो होननानै सिनायनाय बायदि आरो लोगोसे साननैनि सिगां एपिबि हान्जानिफ्राय इउपिपिएल पार्टियाव जयेन जाहैदों जोबोद बाख्नायथाव जाय मानसिफ्रा पाब्लिक महरै बिपिएफ पार्टिजों हांख्राय जायाखैमोन कंग्रेसजों हांख्राय जायाखैमोन बिजेपिजों हांख्राय जायाखैमोन इउपिपिएल पार्टिजों हांख्राय जायाखैमोन जाय मानसिफ्रा अबे बेनारजों जयेन जाहैदों बे जोबोद बाख्नायथाव जयेन जानाय लोगो लोगो थाखा फैसा मोनदोंबा गावनि न'खरखौ नाय गावनि माखासे थाखा दाहारफोरखौ सुख'नानै ला जोंनि खोनानो मोननाय मथे जायफोर साफा सानै गावनि गारिनि फाइनेन्स सुख'नो थाखाय बियो जाहैदों गावनि दखाननि बाखि जुमाय लोंनाय साहा लोंनाय बेदर जानाय बाखिखौ सुख'नो बियो जाहैदों अबेबा राजनितिक पार्टिया सोरनिबा गारि फाइनेन्स मारिनो थाखाय सोरनिबा बेदर जानाय बाखि सुख'नो थाखाय सोरनिबा साहा लोंनाय जुमाय लोंनाय बाखि सुख'नो थाखाय अबेबा राजनितिक पार्टिया बेबायदि पार्टि नङा रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखायसो माखासे राजनितिक पार्टिया जोनोम जायो सों इउपिपिएलनि जायफोर फुराना इउपिपिएल बिसिनाव सों बोसोर खस्थ' खालायनानै साइकेल सालाय थाबाय इउपिपिएल पार्टिखौ नैबे प्रमद बर'नि स्टेजसिम लाबोदों बे 5 बोसोराव जायफोर प्रमद बर'नि आगदा आखि नैबे मानसिफ्रासो बिल्डिं लुदों गारि गुरा बायदों जोंगा मागा सना गानदों जोंगा मागा सनानि आस्थाम गानदों जोंगा मागा गोदोनानि सना गानदों गाव गावनि हिन्जावफोरनि गोदोनानि गन्थंनि खोमानि दामि दख'ना नैबे 5 बोसोराव जायफोर प्रमद बर'नि आगदा आखि नै बिसोरसो सनानिफ्राय थाखा फैसानिफ्राय सम्पतिनिफ्राय खामायदों दा प्रमद बर'नि बेबायदि आखलनि थाखायनो बे इउपिपिएल पार्टिया जेननो थांगासिनो दं बुजिबाय अबेबा राजनितिक पार्टिया सोरनिबा सना बायनो सोरनिबा गारि फाइनेन्स मारिनो दामि गारि बायनो थाखो न' लुनो सोरनिबा जुमाय लोंनाय सोरनिबा थाखा दाहारखौ सुख'नो थाखाय अबेबा राजनितिक पार्टिया जोनोम जाया बुजिबाय जायफोर साफा सानै पिबि हान्जानिफ्राय जयेन जाहैदों जोंनि खोनानो मोननाय मथे गाव गावनि गारि फाइनेन्स मारिनो गाव गावनि जुमाय बाखि लोंनाय बेदर बाखि जानाय साफा सानै
मानसिफ्रा बेबायदि बिबाय थादोंमोन होननानै खोनानो मोन्दों। दा जोबोद बाख्नायथाव जाय मानसिफ्रा गारि फाइनेन्स मारिनो दंमोन, जायफ्रा दखानाव साहा लोंनाय बाखि होनो दंमोन, बेदर जानाय बाखि होनो दंमोन आरो बियार लोंनाय बाखि होनो दंमोन, साफा सानै मानसिफ्रा गाव गावनि पार्सनेल थाखा दाहार दंमोन, बेबायदिखौ जुदि इउपिपिएल पार्टियाव थांनानै सुफुंनो हादोंबा बे जोबोद बाख्नायथाव। मानो होनोबा सानसे समाव जेब्ला एनडिएफबि आफादा दावहा नांदोंमोन, साफा सानै मानसिफ्रा सासे मानसियानो गंब्रै गंबा सिलाय लानानै सारेन्डार जाफैदों। जाय सारेन्डार जानो फैनाय समाव बे सिलायनि दामखौ जाय मानसिफ्रा मोन्दों बे थाखा फैसाजों सोरबाया दाहार सुख'दों, सोरबाया गावनि न'खरखौ नाहरदों, सोरबाया गाव सोलिनो थाखाय बे सिलायनि दामजों बबेबा बबेबा जायगायाव खारनानै थानो थाखाय सुबिदा लादों। दा एनडिएफबि आफादाथ' साफा सानै खारनायाव मालाबाबो जोबाखै। जाय मानसिफ्रा एनडिएफबि आफादनि माखासे गोहो बोलोखौ एनडिएफबि आफादा ओरैबायदि स्ट्रं, सासे मानसियानो गंब्रै गंबा लानानै खारदोंबाबो एनडिएफबि आफादा जोबाखै, नैबेखौसो सिनायथि होनो थाखाय साफा सानै सारेन्डार जानायफ्रा सासे मानसियानो सिलाय 6टा 7टा गाहाम 10टा गाहाम लानानै खारनानै सारेन्डार जादों। नाथाय एनडिएफबि आफादखौ दंस' खालामनो हायाखै। सारेन्डारा सोरबा मोजां मानसियाबो जादों, सोरबा गाज्रि मानसियाबो जादों, सोरबाया रिटायार लानानैबो सारेन्डार जादों, सोरबाया मावनो हायैनि थाखाय डिसार्ज लानानै, सोरबाया आफादजों सावरायनानै सारेन्डार जादों। माने बिभाग बिभाग, सोरबाया मोजां गाज्रि सावरायनानै सारेन्डार जादों, सोरबाया देहानि थाखाय सारेन्डार जादों, सोरबाया माखासे गुलि सुलि नांजानानै उफाय गैयैयाव सारेन्डार जादों। बेबायदि माखासे मानसिफ्रा सारेन्डार होनाय लोगो लोगो सारेन्डारखौ माखौ बुजियो? सोरबाया रिटायार डिसार्ज, सोरबाया जिरायनानै थानाय, बे सारेन्डार जानानै थानो गोनां जायो। नाथाय जायफोर बे साननैसोनि सिगां इउपिपिएल पार्टियाव एपिबि हान्जानिफ्राय जइन जाहैदों, साफा सानै नोंथांमोना जुदि थाखा दाहार दङबा, जुमाय लोंनाय बाखि दङबा, गावनि गारि फाइनेन्स होनो दङबा, इउपिपिएल पार्टिनिफ्राय जइन जानायाव मोन्दोंबा नोंथांमोनहा दाहार सुख'नानै ला, गाव गावनि गारिखौ फाइनेन्स होनो दङबा सुख'नानै ला। बिनि अनगा माथो बुंनो, जोबोद बाख्नायथाव। जाय बेनारखौ लानानै प्रमद बर'आ एक्सेप्ट खालायदोंबा, बरायदोंबा, बे जोबोद बाख्नायथाव। जोबथारनायाव फंनैसो बाथ्राखौ आं खावलायो। दिलीप शइकियाया जिबायदि बमखौ बर' हारिनि गेजेराव बेरफुहोनाङामोन, बे बमखौ बेरफुहोबाय। दा बेनो डिआर नाब्ला सारनि बाथ्रा बुंनाया, गारबोनाय समाव डिआर नाब्ला सारा बाथ्रा बुंनाय खोथाया बे सैथो। बर' हारिखौ जेब्लाबो जोंखौ नायनो हायै हारिया गोजौआव गाखोनो होआ। जोंनि बर' हारिखौ गोजौआव गाखोनो होआ। डिआर नाब्ला सारा गावनि जि बिबानखौ लानानै गुबुन गुबुन हादोराव बर' हारिनि बेनारखौ लानानै गुबुन गुबुन हादोराव माखासे दावहा नांनो थाखाय हेफाजाब मदद बिनो थांनायाव गुबुन हादोरा हेफाजाब मदद बर' हारिखौ होनो नागिरबाय थानाय आरो हेफाजाब होनो लामा लाबाय थानायखौ नुनानैनो डिआर नाब्ला सारखौ खौथि खौथि थाखा गारनानै मानो थाखाय हमखो? बेबायदि माखासे डिआर नाब्ला सारनि गुबुन गुबुन हादोराव बर' हारिनि माखासे हेफाजाब मदद जाय हादोरा खावलायबाय थानाय आरो डिआर नाब्ला सारनि रिलेसन लानायखौ खोनानानै आरो नुनानै डिआर नाब्ला सारखौ खौथि खौथि थाखा गारनानै हमदों। फरेस्ट बरुवाखौ मानि थाखाय हमाखै? फरेस्ट बरुवानि माखासे मावनाय आरो डिआर नाब्ला सारनि मावनाय बहुत डिफारेन्स। আজি আমাৰ বিপিএফ ৰাজনীতি দলৰ দাউদাৰাত পিএমবি বুদ্ধি মিটিং হৈছিলে। এই মিটিঙতে আমাৰ সন্মানীয় আমাৰ বিটিচিৰ বা বিপিএফৰ মুৰব্বী তেখেতসকলৰ মহিলা ডাঙৰীয়াই মানে 22জন কেন্দ্ৰক অলৰেডি বিপিএফত ডিক্লেয়াৰ কৰিলে। এই ডিক্লেয়াৰ কৰাত মই দেখিছোঁ বাপুগুৰি সমষ্টিৰ পৰা মোকো ডিক্লেয়াৰ দিছে। মই ধন্যবাদ দিছোঁ আমাৰ পিএমবি বুদ্ধি আৰু মাননীয় হাজৰিকা মহিলা ডাঙৰীয়া, তেখেতে আকৌ মোক পাছবাৰ কাৰণে চান্স দিয়াৰ কাৰণে। আৰু এই পিএমবি বুদ্ধিৰ মাজেদি যি 22জনৰ নাম তালিকা অন্তৰ্ভুক্ত হ'ল, এই সকলোকে মই ধন্যবাদ দিছোঁ। আৰু আগন্তুক সময়ত তেখেতে বিপিএফৰ জিকাৰ কাৰণে চবে কাম কৰিব আৰু চবে জিকি যাব মই ভাবোঁ। আৰু এটা আপোনাৰ সমষ্টিত এইবাৰ ইউপিপিএল আৰু কংগ্ৰেছক যদি প্ৰদান কৰিব বুলি শুনিছে, কেনেকৈ আপুনি মই 5th টাইমৰ কাৰণে অসমগুৰি সমষ্টিত পৰিচিত এমচিএলএ নিৰ্বাচনটো মই খেলিব লাগিব। আৰু দেখিছোঁ ইউপিপিএল আৰু কংগ্ৰেছ বা বিভিন্ন ৰাজনৈতিক দলবিলাক ঘূৰি আছে। ডেমক্ৰেচি কাণ্ট্ৰি, গণতন্ত্ৰ কাণ্ট্ৰি দেশত চবেই ঘূৰিব পাৰিব আৰু চবেই পাৰ্টিচিপেট কৰিব পাৰিব, মই কনফাৰ্ম কৰিছোঁ। আৰু এটাই বস্তু দেখিছোঁ মই এতিয়াই পৰাই মানে ইউপিপিএলৰ কৈ একজন মানে খেম বনাই
ল'ৰাবিলাকক ৰাখিছে সেইটো দুৰ্ভাগ্যজনক যেহেতু আমাৰ এৰিয়াত কোকৰাঝাৰত ফিজ বুলি কৈছে কিন্তু ফিজ বুলি থাকাতে ক'তবা মানে সেই ধৰণৰ যুৱকসকলত এটা জায়গাত গোট ৰখাটো ইমান ঠিক হোৱা নাই বুলি মই ভাবো মই অৱশ্যে এতিয়ালৈকে আমাৰ প্ৰশাসনক জনাই নাই কিন্তু জনাব লাগিব লাহে লাহে কাৰণ এতিয়ালৈকে যদি কোনোবা ৰাজনৈতিক দলে গুণ্ডা বাহিনী ব্যৱহাৰ কৰিব খোজো এটা দিনাই কৰো তেওঁ হয় নাম শুনিছো পেৰেঙ্গাৰ বুলি পেৰেঙ্গাৰে মানে ৰুৱাবাৰী আৰু নাইগাঁৱত কেম্প বনাই আছে এই কেম্পটো কি উদ্দেশ্যত বনাইছে নাজানো কিন্তু দেখিছো লোকেলৰ ল'ৰাবিলাক নাই তাত বাহিৰৰ পৰা চালানী মাছ আনি ইয়াত ব্যৱহাৰ কৰি আছে আৰু সিহঁতে এতিয়ালৈকে একো কৰা নাই ভৱিষ্যত কি কৰিব কোৱা নোৱাৰো কিন্তু এইটো ভাল লক্ষণ নহয় লোকেলৰ যেটো সমস্যা লোকেলৰ মানুহে জানে আৰু যেটো ইউপিপিএলে চালানী মাছ দিবা বিচাৰিছে ইয়াত নিশ্চয় পুৰানা যিসকল ইউপিপিএল ল'ৰাবিলাক কাম কৰি আছিলে কষ্ট কৰি আছিলে নিশ্চয় দুখ পাব আৰু এই দুখৰ মাজতে ইহঁতে ৰাজনীতি খেলিব লাগিব আমি আশা কৰিছো আমাৰ বিপ্লৱৰ কাৰণে ভালে হ'ব আৰু বিপ্লৱৰ কাৰণে ভৱিষ্যত কোনো সমস্যা নাহিব আপোনাৰ তেখেতেতো এজন এনডিবি হে 2 নম্বৰ এনডিবি কাৰণ 1 নম্বৰ এনডিবিটো নহয় এই 13ৰ খেডাৰ হে 13ৰ খেডাৰ হৈ 2 নম্বৰ এনডিবি এই 2 নম্বৰ এনডিবিত আমাৰ লোকেলত অকল টকাই আছে মান সন্মান নাই আমাৰ ইয়াত কোনো সন্মান নিদিব কোনো সম্প্ৰদায়ৰ মানুহে অগ্ৰণ নিদিব আহক সময়টো আহিলে দেখা যাব কাৰণ মই বাৰে বাৰে কৈ আছো ইলেকশ্যনলৈকে হিৰো দেখাব ৰিজাল্টত জিৰ' হ'ব আহিলেও আপোনাক পৰাজয় কৰিব নোৱাৰিব নোৱাৰে পৰাজয় কৰাত ইমান ইজি বস্তু নহয় কাৰণ মই এই এফচু সংগঠন থকা সময়ৰ পৰা লোকেলৰ কাম কৰি আছো আৰু আমাৰ লোকেলত যিমানেই জাতি জনগোষ্ঠী হওক মোৰ লগত এতিয়ালৈকে বেয়া নহয় এতিয়ালৈকে ভালে আছে কোনো গাঁৱৰ মোক মানে হিংসা কৰা নাই কোনো গাঁৱত মোক অন্যায়ভাৱে কথা কোৱা নাই সবে আদৰি লৈছে আৰু আগন্তুক যেটো সেপ্টেম্বৰৰ হ'ব লগা বিটিসি নিৰ্বাচন এই বিটিসি নিৰ্বাচনত সবে আকলি ল'ব আৰু বিপুলভাৱে ভোট দিব বুলি মই আশাবাদী সুনীল নাৰ্জাৰী ইতিমধ্যে দাবিদাৰ আৰু প্ৰচাৰ চলাই আছে সুনীল নাৰ্জাৰীও কংগ্ৰেছৰ কেণ্ডিডেট হ'ব বুলি মই শুনিছো কিন্তু কেনেকৈ প্ৰভাৱ পৰিব এতিয়ালৈকে ক'ব নোৱাৰো কাৰণ আমাৰ ইয়াতো কংগ্ৰেছৰ লাষ্ট এমপি ইলেকশ্যনো খেলিছিলে 4000 কিমানবা পাইছিলে ঠিক এই ধৰণৰ 2-3 হাজাৰৰ ভোটে পাব পাৰে মানে একেবাৰে নাপাব বুলি মই ক'ব নোৱাৰো কাৰণ এজন কেণ্ডিডেটক মানে ইমান অন্যায় কথা কোৱাটো আমাৰ চৰিত্ৰ নহয় ৰাজনীতিকভাৱে গণতন্ত্ৰ খেলিব বিচাৰিছে আহক আৰু তেখেতৰ নিজৰ যি অভিজ্ঞতা এই অভিজ্ঞতাৰ মাজতে খেলক মই সকলোকে অনুৰোধ কৰিছো কংগ্ৰেছে ক্ষতি কৰিব নেকি আপোনাক টকাদি দিব নোৱাৰে ইমান নোৱাৰে কাৰণ কংগ্ৰেছৰ আমাৰ বাপুগুৰি জিকা টিম নহয় কেতিয়াও জিকিব পৰা নাই জিকিব নোৱাৰিব প্ৰত্যেকবাৰে কংগ্ৰেছে দিছিলে এনেকৈ 2-3 হাজাৰ মান ভোট পায় ইয়াৰ কাৰণে সীমিত হৈ থাকে ইয়াৰ কাৰণে আমাক ইমান ক্ষতি কৰিব নোৱাৰে বুলি মই ভাবো